जोङो दा बैसागु मागिनो थांगासिनो गथ' गथ'आ नायफैदो बिलोमाव जों नोंथांमोना नायलांबाय थादों आं बबाव थांगोन नायलांबाय थादों ओइ मानसिफोर दं थांगासिनो आं दायो बैसागु हेल' गासिनो दं आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय नै आं दा थांगासिनो बैसागु जानो लोगोफोरनि गामियाव एसे थांसै नायलांबाय थादों नोंथांमोना हेल' गाइस नै जों दायो बैसागु जानो थांगासिनो साइकेल सालायग्राया नै आरकेटिं नै लागायगासिनो लोगोफ्रा बैयो दं थारमाने साइकेलजों थांसै ससे दायो बैहाय ज' जाहैनोसै ओंखारनोसै मोसानोसै लोंसै नायलांबाय थादों नोंथांमोना ओमफ्राय दायो जों माबायदि लोङो माबायदि मोसायो नायलांबाय लानानै नै आंना गारिया आं बायनाय बियो आंनि बियो ओरैनो गोदोसोनासो दं नोंथांमोना सोरबा सालायनोबा सालायफैनोबो हागोन ओरैनो दं गोदोसोनानै नायलांबाय थादो नोंथांमोना जोंनि लोंनाय मोसानाय जानायखौ माबायदि मोसायो जोङो होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो जों माबायदि मोसायो सुइजार गानबाय सुइजार दख'ना होग्लायबायनो थांसिगोन माथो बुख्लायनालाय बुखोनाब्रा गुटिफाना ayo ramma rohilla mesej ayo oh my god angja oh hijra ina kiren nai lao kayak wiskar kan terbang benar bau, dah bawa wiskar. Oh, you told her only bulb. Ayo ramah nih sih. Perlu itu mah merah kok. Aku kita kah lalu gumjen dari merah. Hinjau wancan ini sadar kali. Apa lah? Hijrah sih. Ayo. Lalu sana ibu hijrah. Ya sana. Tergan nih bisu sih. Itu mudah manusia. Sekarang mana mau dah berani bisa lah sini. Itu kawan lagi mu. Mana sini berapa?
गोरलै syarat harmonium dan naik dia. Let's